मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि बबे समाव बुंफिनजागोन सिरिलांगोन मिथिस'आ लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव भिडिअ लानानै फैदों। बे दुखुनांथाव जाथाया जादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर 4 नं अदालगुरियाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। एसे सिगाङाव नोंथाङा नुखाबाय भिडिअआव माखासे फुटेजफोर। बे फट'फ्रा माखासेया गोथै आरो माखासे गोथां। जाथाया जादों थांनाय हरनि 7 रिंगासोआव गावसिनि उसुं खाथियाव मासे जिबौआ अरदों। नाथाय गामिनि आरो न'खरनि मानसिफ्रा गोबां मुलि आरो अजाफोरनि बेबस्था खालामबायदोंमोन। एरै लांदोंमोन, नाथाय मा खालामनो गुसुं समनि गेजेराव बियो बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। जोङो बयबो मिथिगौ सुबुङा थैसुला, अब्लाबो जोङो गामिनि हिसाबै बा न'खरनि हिसाबै जोङो बयबो बेबायदि जाथाय जायोब्ला जोङो दुखु मोनो बा जोंनि गोसोआव गाबखाङो। दिनैहाय बेबायदि जाथायखौ रावनिबो न'खराव जोङो लुबैया। जोङो अरायबो जोङो रुजु रुमु थानो बा अरायबो जोङो मिनि खुसि थानो दिनैहाय लुबैयो। नाथाय मा खालामनो, बे गासैबो इसोरनि माया। बिथांनि बैसोआ 14-15 बोसोर बैसोनिल' जादोंमोन। दा बिथाङा गोबां गामिनि मानसिफोरजों मोजाङै रायज्लायनाय, मान होनाय, रेसपेक्ट सोमोन्दो लाखिनाय, खोथा बाथ्रा मानिनाय, बेबायदि मोजां आखुनि मानसि। दा बिथांनि बेबायदि अबथिरा जिउ गोमानायाव जोंनि गामिनि, जोंनि हालामनि बयनिबो गोसोआव मोनसे दुखुनि देंखो रिंखांदों। दा बेखौ जोंनि बर'नि नेम बायदियै दहाय फुंनि 10-11 बायदियाव फबनाय जाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों दिनै आं बेखौल' सांग्रांथि होदों, जाहाथे बायराफ्राव बा बायजोफ्राव जुदि ओंखारोबा टर्च लाइट गैयाबालानो बायरावहाय जेन' दा ओंखार, माने एसे गावखौ एलार्ट बा सांग्राङाव जेन' थायो, आं बेखौसो खावलायदों। लोगोफोर दिनैनि बे दुखुनांथाव बुब्लियाव आं बेखिनि सुंद' भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै बेखिनियाव दोनथ'बाय। बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक, शेयार खालाम। बाय लोगोफोर।